खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय दिनै गोबां खुसिनि बाथ्रा जोंनि बर' हारिनि नैबे बिएम सोदोब चेनेलाव फार्स्ट टाइम गिबि खेबै जोंहा हांख्रायनानै लाबोजानाय जोंहा बर'नि मुंदांखा आब' फुजि बसुमतारीखौ जों बरायनाय थाबाय गोसो गोरबोजों बे बाथ्राखौ जागायनायनि सिगां आङो जोंहा लाबोखानाय दङ बेवहाय गोबां गोसो गोथारै आङो आब'खौ बरायनो सानदों जोंनि बिएम सोदोब स्टुडिअ'आवहाय आरो माखासे बाथ्रा बुंबावनो दङ सिगांग्रो आं आब'खौ बरायग्रोनोसै गोसो गोरबोजों Thank you so much. Thank you so much. आब' फैनायनि थाखाय नोंथाङा जोंनि स्टुडिअ'आवहाय गोसो गोथारै फैबाय आरो जोंखौ माने रंजाहोबाय आरो नोंथाङा जे बेवहाय फैनानै रंजाफैबाय माबायदि मोनखो आंथ' बेखौ बुंनो हाला बाट नोंथाङा दसेनि उनावहाय बुंनो हासिगोन बेखौ अननानै स' दिनैहाय जोंनि बिएम सोदोब चेनेलनि स्टुडिअ अपेन जादों रायजो राजाफोर बे सेरेमनियावहाय जोंहा बा बेखेवथियावहाय जोंहा लेंहरदों बे आब'खौ आरो बेनि आखाइजोंनो जोङो रेबन हाहोदों आरो बिनि अननायजोंनो दिनै बिनि हानायनि थाखाय दिनै बेवहाय बे स्टुडिअ'आ एसे जोंखोल माखोल हाथरखि बायदि जानानै थाथोंसै बे इसोरनिफ्राय आं आसा खालामो रायजो राजानिफ्राय आसा खालामो स' आं बेवहाय आरो आब' फुजिखौ बेखौनो बुंनो सानो जे नोंथांनि लाइफआवबो मोजाङै मोजां जौगालांबाय थादों आरो नोंथांनि जिखिनि फाव खालामनाय जोंनि बे बर' हारिनि सावगारि बा सल'मा मुगायावहाय बा फिल्म इन्डास्ट्रियावहाय जिखिनि खामानि मावलांगासिनो दङ बे थारैनो गोबां मोजां आरो रायजो राजाफोरखौ थुलुंगा होलांगासिनो दङ स' फार्स्टआवहाय जोङो इन्टारभिउआथ' लाखागोनानो आं बेखौनो बुजिनो लुबैग्रोदों आब'निफ्राय जोंनि बे स्टुडिअ'आव फैनानै माबायदि मोनदों गिबियावनो आङो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरो आरो फंबाय प्रकाश नार्जारिनिसिम रोजा रोजा साबायखर बावो आंखौ बेयाव बरायनानै लाबोनायनि थाखाय आङो दिनै नोंनि बे स्टुडिअ अपेनिंआव फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों ओरैबायदि मोजाङै अर्गानाइज खालामदों कि माने मा होनबावनो आरो बाख्नायबाबो माने आङो बाख्नायखौनो हाया थेंक इउ आब' थेंक इउ जोबोर मोजां मोनदों आरो गोसो आरो आं मोनसे बाथ्रा बुंनो आब' नोंथांखौसो बेजों बरायबावदों नोंथांनि थाखाय मोनसे गिफ्ट दंबावो जोंहा बे आं बेखौ पार्सनेलि बेखौ बानायदों बेखौ मोनसे बारा इसेबां गैया बेखौ माबानानै ओरै सिथाबला जोबनानै बेवहाय माखासे जाग्रा मुवा दं नोंथांनि फेमिलिनि थाखाय नोंथांनि न'खरनि थाखाय स' बेवहाय जिखिनि होनाय जाबाय आं गोसो गोरबोजों बेखौ नोंथांनि थाखाय बानायना होनाय जाबाय थेंक इउ बिराद माने खालामदों बेखौहाय थेंक इउ बै साइडथिं जाय बिबार दङ आब' नोंथाङा नायबावनो हागोन स' आब' जों बेवहाय माखासे सिरियास बाथ्रा रायज्लायनोसै नोंथांखौ आं सिगांनिफ्रायनो माखासे समाव इनभाइटबो खालामदोंमोन बे समावहाय नोंथाङाबो गोबां बिजिमोन नङा होमबा स' दिनैहाय बेयावहाय आंबो खाबु मोननायावनो चान्सखौ गारथारलासै एकदमबारे जोंहा इन्टारभिउ लाथारनोसै बे समावनो माखासे मोनथिनि मोनैखौ आं रायजो राजानो मोनथिहोथारनो माने गोसोआ जाथारबाय स' फार्स्ट अफ अल आं बेखौनो मोनथिनो लुबैगोन आब' नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि आरो बबे गामियावहाय जोनोम जानाय फार्स्ट अफ अल आङो बेखौनो खिन्थानानै लानो लुबैयो कि आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनोखा आंनि जोनोमा सालाकाथियाव जादोंमोन आच्छा सालाकाथि नैबे सालाकाथि आच्छा इलेक्ट्रिसिटि बर्डनि आन्दाराव बिटिपिएस सालाकाथियाव एसिस्टेन्ट टिचार दा बेनि थाखायनो जोंहा माने गोदो क्वार्टाराव थानो मोनोमोन आरो दा बेनिखायनो आंनि जोनोमा सालाकाथियावनो जादों आरो बिनि अनगायैबो आंनि आफाया सालाकाथि बांगालपारानिनोखा बांगालपारानि सालाकाथिनि आच्छा आरो नोंसा बाबाया बेयावनो माने आफाया बेयावनो खामानि मावो आरोना ओमफ्राय बेयावहाय नोंथाङा नोंसा आफाजों माने क्वार्टारावहाय थाफानोबो मोनदों गोबां मोजां दायो नोंसा न'खरावहाय साबेसेसो दङ ओरैनो माने आं नोंथाङाथ' हाबा जाबाय बारु बाट आं बेखौ बुंथ'वाखै नैबे न'खरावसो आंनि न'खराव दा आंनि फंबायल' दङ ओमफ्राय आंनि आइ आरो आफा हाबा जाबाय नामा फंबाया हाबा जायाखै उन्दैथार आंनि फंबाया उन्दैथार आच्छा आंनि फंबायाबो माने आङो जुदि नोंथाङा आंनि स्कुलिंनि बारै सोङोबा आङो बुंगोन दा नोंथांनि जा स्टुडिअ अपेनिं खालामदों बेनि अपोजिटआव जे नवोदया स्कुल दङ बेयावनो आङो आंनि नैबेयावनो बे अफिस नैबे क'क्राझार बेयावनो नोंथाङा फरायदों अ माय गड स' रायजो राजाफोर आब'आबो सासे नवोदियानसो नवोदियान बेयाव नवोदियाव फरायनाय स'
गोबां ब्रिलियान्ट जायो नवोदयाव फरायनाय मानसिफोरा आरो बेखायनो आं बुंनो सानो नोंथांमोनाबो खाबु लानांगौ नवोदयावहाय जोंनि बर' हारिनि गोबां मानसिफोरा नवोदयाखौ माने नागिरा फरायनाय बुजिया स' बिनि थाखायनो आं माखासे जायखौ लोगो मोनो आं बेखौनो बुङो नवोदयाव फरायनांगौ एन्ट्रेन्स एग्जाम होनांगौ आरो बेयावहाय चान्स लानांगौ फरायनाय जानाय गासिबो फ्रि आरो ना नङा होमबा आब' स' गाननाय जोमनाय स' ओमफ्राय नवोदयाव माबायदि थांखो लायबा बेनि सिगां आङो बुंनो सानो दहायनिखौ एड खालामनानै आंनि फंबायाबो नवोदयावनो फरायनानै दा पास जाबाय आरो ना पास खालामनानै दा डिग्रीफोर फरायबाय नामा डिग्रीखौ दा एडमिशन जाबाय दिल्ली इउनिभारसिटियाव फरायबाय आच्छा दिल्ली इउनिभारसिटियाव आच्छा माने आंनि फंबाय आरो आंनि गेजेराव गोबां एज गेप दं आरो आच्छा एज गेप दं आरो ना अके फाराग दं आरो दा मा सोंदोंमोन नोंथाङा आङो बे नवोदयावहाय जे नोंथाङा फरायदोंमोन स्टाडि खालामदोंमोन बे समावहाय माने जि फरायदों लोगोफोरजों माबोरै बारलांखो बे समा नवोदयावथ' आङो क्लास 9 आवसो एन्ट्रेन्स एग्जाम होनानै जइन जाफैदों क्लास 9 अके औ बेनि सिगां आङो गुबुन स्कुलाव फरायोमोन नवोदयाव फैनायनि उनाव आङो हस्टेलावथ' थाफेरामोन हस्टेलाव फार्स्ट टाइम थानाय हिसाबै फार्स्ट जेब्ला थाफैजेनदों सोलायनाय मोनदों आरो ना जोबोद सोलायनाय मोनदों स्ट्रिक्ट ओरैबायदि गाबनो ओंखारोमोन फार्स्ट जेब्ला थाफैजेनो आरो सिनियर्सफोरखौ जोङो माने ओरैबायदि मोजां माने शिक्षाखौ होखायो फार्स्टनिफ्रायनो बिगिनिंनिफ्रायनो जोङो जेब्लायबो माने गावनि देरसिनफोरखौ रेसपेक्ट खालामनांगौ नंगौ बेयाव फोरोङो आरो ना ओमफ्राय खोब बेनो बे माखासे भारतनि जेसेबांखिनि नियम निथि दङ आरो गुन दङ बेफोरखौ सब गासैखौबो माने रेसपेक्ट होयो आरो नवोदया आं बेखौ मानो थाखाय बुंनो हायो होनना बुङोब्ला काश्मीरावहाय बर' लेंगुवेजखौ जे बिथांमोना निउसाव बुंनानै फोरोंदों माने आंनि मुङा बिक्रम बसुमतारी बेखौनो हमना ला बेखौ हिन्दीनि मा बुङो नङा होमबा स' बेबायदि बुंनाय रावखौ बिथांमोना बाहायदों बिनि थाखायनो आं नवोदयाखौ गोबां मोजां मोनो आरो गासिबो रावखौ बिथांमोना माने रेसपेक्ट होयो आरो ना अके नोंथांनि फरायनायनि बाहागो जाबाय ओमफ्राय गाज्रि मोनाबा नोंथाङा बेसेबांसिम ओरैनो आङो नवोदय मेट्रिकखौ नैबे नवोदय क'क्राझारावनो आङो कमप्लिट खालामदों आङो मेट्रिक पास जानायनि उनाव आंना गोसोआ माने आर्ट स्ट्रिमखौ फरायनो लुबैदोंमोन बेनिखायनो आं आर्ट स्ट्रिमखौ मोजां मोननायलाय आङो बेयाव आर्ट स्ट्रिमा गैयामोन नालाय नवोदय बरपेटायाव आङो फरायहैदोंमोन आरो ना ओमफ्राय डिग्री कमप्लिट खालामबाय बिनि उनाव आङो JEE एन्ट्रेन्स एग्जामखौ होनानै आङो IHM आव जइन जायो आच्छा IHM आवहाय बेंगलरावहाय फरायहैदों वा गोबां टेलेन्ट बाथ' आब' आरोबाव गोबां माथो एक्सट्रा जाबावबायसो ओरैनो फारसेथिंजाय एक्ट्रेसबो आरो जों फारसे IHM आवहाय माबा जाहैबाय नामा बियो हटेल मेनेजमेन्टआव माने माबोरैहाय कमिउनिकेसन स्किलाथ' गोबां आब'नियावहाय दङ नङा होमबा आब'निफ्राय गोबां सोलोंनो हागोन जोङो रायज्लायनायफोरखौ माखासे सुबुंफ्रा जोंनि रायज्लायनायखौ साबजायाबा जों आब'निफ्राय एसे सोलोंनो लानोसै नङा होमबा स' बे खोथाजों बाथ्राजों जालांबाय थागोन दायो आब'आ फरायनायनि बागै खोन्थाबाय स' आं दा बेखौबो मिन्थिनो लुबैगोन बर'नि बेस्ट ओंख्रिया नोंथांनिया मा बर'नि बेस्ट ओंख्रि अनलाजों दाउजों अके अनलाजों दाउ ओमफ्राय ओरैनो बेदरफोरनि गेजेराव आङो बेदरफोरनि गेजेरावथ' अमाखौथ' जों बर'फ्रा रावबो गारनो हाखाया अमाखौथ' रावबो गारनो हाखाया बेखौ बेस्ट होनखायो बाट बेखौ दोनथ'दो नोंथाङा दोनथ'नानै गुबुनबाव अब्लाथ' आङो मा होनबावनो दाउखौनो होननांगोन अके आब'आ दाउखौ गोबां मोजां मोनो आरो लोगोसे अनलाजों दाउजों गोबां मोजां मोनो आब'आ कम्बिनेशना मोजांथार गोबां मोजांथार ना जेब्ला आंनाव आलासि थाङो अब्ला आं खालि अनलाजों दाउजोंल' जाहोयो आरो बेजों लोगोसे आं थारुनजों दाउजोंखौबो बहुद गोथाव संनो रोङो दे थारुनजों दाउजों आरो नोंथाङा गोबां संनाय खावनायनिबो गोबां बानायोना एकदमबारे मालाबा जानो लुबैलायथारो आङो माब्लाबा इनभाइट खालामगोन दे थेंक इउ स' ओमफ्राय आब' दायो जानायनि खेथ्रआवहाय जों सावरायबाय दा मानसिफ्रा गासिबो नोंथांनि सोमोन्दै मोन्थिनो लुबैयो स' आं बेवहाय मोनसेबो बाथ्रा एसेबां थालांनो लुबैयासै स' नोंथाङा मा धोरोमनि आंनि धोरोमा ब्रह्म धोरोम आंबो ब्रह्म धोरोम आब' ब्रह्म धोरोम मिलिटारदों माथो होनबा जोंना ब्रह्म धोरोमनि जोंहा दैदेनगिरि होनना बुङोब्ला बा माने मा होनोमोनलाय बेखौ फाउन्डेसन बा फाउन्डार होनना बुङोब्ला जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्म आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ अनलि धोरोम फोसावगिरिल' नङामोन बिथाङा सासे
ससियेल वार्कारमोनबो ओमफ्राय बिथांनि सोमोन्दै नोंथांमोना मोनथिनो लुबैदोंब्ला नोंथांमोना गुगोलाव थांनानै टाइप खालामनानै नायनो हागोन आरोना स' बिनि गेजेरावहाय जोङो नोंथांनि सोमोन्दै बेखौ मोनथियो आङो मडेलिं इन्डास्ट्रियाव जइन जायो दा मडेलिं इन्डास्ट्रियाव जइन जानानै आङो गोबां फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफोर माखासे ओजोंहाय लोगो मोन्दोंमोन आरो अके दा बिसोरजों थाफानानै आं बहुद एक्सपिरियेन्स मोन्दों माखासे खामानिबो मावदों आं ओजोंहाय आइडियासबो मोन्दों बेनिफ्रायनो लासै आङो ओरै बर' फिल्म इन्डास्ट्रियावबो आगान सुरो आरो बेनिफ्रायनो मावै मावै दासिमबो आङो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव आदसा स' आब'आ सिगांग्रो बेंगलरावहाय जेब्ला हटेल मेनेजमेन्टखौ खालामदोंमोन आरो बेवहाय गोबां गिदिर गिदिर सुपारस्टार गुबुन गुबुन जायगानि बा गुबुन गुबुन स्टेटनि एक्टर एक्ट्रिसफोर लोगो मोननो हादोंमोन बेयाव माखासे थुलुंगा इन्सपायार फैदों आब'नियावहाय आरो जायनि जायगायाव बिथाङा नैबे बर' हारियाव फैनानै फिल्मखौ बा एलबाम बानायनायखौ स्टार्ट खालामफैबाय नोंथांनि दासिम बेस्ट फिल्मा मा नोंथां बानाया दै बानायनाया अननाय येस अननायखौ बयबो आंबो बिराद मोजां मोनो अननाय आरो बेवहाय अननाय गोबां मोजां मोनो आरो आं बैयावहाय जोबोद माने गोसोखौ बोरैबा मोनथारलायो जेब्ला बै मा डायलगखौ आं बावबाय जेनेबा जे जोंहा लिंसार ब्रादारा जे हस्पिटालाव मेडिसिन लांनो फैदोंमोन ना एकदमबारे बेवहाय आंहा हाबा जाबाय गथ'आनो सानैसो मोनबायना बोरैबा होनदोंमोन ना स' बे डायलग जेराव बिराद इन्टारेस्ट मोनो आरो लोगोसे बे बासाव जे गाखोनानै जे नोंथाङा थाङो बे दा जोंहा थगायजालाङो बेखौ बाट बे मिसआन्डारस्टेन्डिंआव जाहैनाय एक्सनबो गोबां जायो बाट आं बेवहाय एक्टर एक्ट्रेसखौ मोनजानो गोबां लुबैथारदोंमोन आरो बाट रियेलावहाय बुंनो थाङोबा जोंहा बे गुबैजोंनो हाबा जाखाबाय आरो दायो बेनो आरोना स' अननाया नोंथांनि थाखाय बेस्ट दासिमहाय बानायनायाव आरोना स' बर' फिल्मनि इन्डास्ट्रियावहाय बर' फिल्मनि मुलुगाव हाबोब्ला नोंथाङा नोंथांनि अनगायै गुबुनफोरखौ सोर फावखुंग्रि आरो सोर फावखुंगुरखौ मोजां मोनो एक्टिं खालामनायावहाय सापर्टार हिसाबै नोंथाङा जेनेबा को एक्टर हिसाबै खालामबाय स' बिनि गेजेराव ओरैनो बुंनो थाङोब्लाथ' बयबो गाव गावनि जायगायाव मोजां आरो नोंथाङा जुदि आंखौ सोंथारोब्ला सोर फावखुंगुरखौ मोजां मोनो अब्ला आङो विंकोल ब्रह्मखौ होननांगोन मानो होनोबा बियो आंनि हाजबेन्ड अके येस डेफिनेटलि स' बिथाङाबोथ' सासे फावखुंगुर जाहैबाय नंगौ दा आङो बेखौनो बुंनांगोन बेखौनो बेस्ट होनना बुंगोन अके नो अपसन्स थेंक इउ स' माच रिप्लाइ खालामदों अब्लाबो स' आरो फावखुंग्रिनि सायावहाय फावखुंग्रियाबो बयबो मोजां नोजोराव बेस्ट बुंथारोबाथ' बेस्टखौ सोरखौ बुंबावनो आंनि थाखाय बेस्टआ सासेल' आङो बुंनो हानाय नङा दे आंनि थाखाय हेलिना दङ लिपिका दङ आरो आंबो दङ आरो मोजां दङ जेनिफार दं आबरिया दङ येस आबरिया दङ आरो आं बे बाथ्राखौ बुंगोन आरोना आबरिया गोबां मोजां खामानि मावदों आरो गोबां मानसिफोरखौ खाबु होदों आरो गोबांनो बर' हारिनि फिल्म इन्डास्ट्रिखौ जौगानायाव मदद खालामदों आरो गोबां रांबो खरस गारदों बिथाङा सिबाय बैफोर रां गारनायफोरखौ मोनफिनाखैबो जानो हागौ बिसोरा आं बेखौ बुंगोन बाट अब्लाबो बिराद मोजां खामानि मावदों इनभेस्ट खालामनो हादों आरो बेखौनो मानसिफ्रा बखिबावो आरोना स' बेफोरबायदि नोंथाङा जुदि हिम्मत दंब्ला दम दंब्ला बेखौ बानायनाया गाहाम आरोना गुबुनखौ इनस्टेड अफ गुबुनखौ बुंनायनि सिगां आरोना बे आरोना ओमफ्राय आब' जों गोबां बाथ्राफोर सावरायबाय भिडिअखौबो जों बारा गोलाव खालामनो सानला नङा होमबा होनलायदो जों गोबां बाथ्रा मोनथिखाबाय आब'नि बेस्ट एक्टर एक्ट्रिस बे हिसाबै आरो लोगोसे जानायनि सायाव फरायनायनि सायावहाय आरो स्ट्रागलिंनि सायावहाय नङा होमबा स' दायो आं बेखौ मोनथिनो लुबैदों आब' आं बे बाथ्राखौ मोनथिगोन नोंथांमोनाबो मोनथिनो लुबैगोन जानांगौ कि सोरखौ सापर्ट खालामो आं मोनसे बाथ्रायाव थांनो नागिरदों आं बे बाथ्राखौ सिगांग्रो बैयाव हाबनायनि सिगांनायखौ बुंगोन आब' जोंहा बड'लेण्डहा एग्रिमेन्टआ खेबथाम जाबाय मोनथाम BAC एकर्ड जादोंमोन 1993 मायथाइयाव बेखौ होनो बड' अट'नमास काउन्सिल ओमफ्राय बिनि गेजेराव नैथियाव जादों BTAD बा BTAC खौ होनना बुंबाय 2003 मायथाइयावहाय जादों बे 10 फेब्रुवारियावहाय दायो जोंहा गोदानै फिन मोनसे एग्रिमेन्ट जाबावबाय एकर्ड जाबावबाय बेनो जाबाय जोंहा BTR
अके बिटिआर खौ बुङो मानसिफ्रा दायो स्टेट लेभेलजों एसे समानफ्राम आरोना दा बेसेबांखिनि बुङो मानसिफ्रा सोरबा नंगौ नङा बेफोर बिसिनि खोथासै बाट नोंथांनिफ्राय जिखिनि बुजिनाय आं बेखौ मिन्थिनो लुबैगोन बे 27 जानुवारिनि जोंहा नैबे 2020 जाबाय नङा होमबा बेखौ लानानै गोबां दावराव जागासिनो नङा होमबा स' नोंथाङा बिटिआर एकर्डआव जिखिनि दफाफोर दङ एग्रिमेन्टआव जिखिनि लिरनाय दङ जे माबा मोनबाय ओरैबायदि इउनिभार्सिटि मोनबाय स' बिनि सायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो बिटिआर एकर्डनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो रिसेन्टलि जालांनाय जा बिटिआर एकर्ड बेखौ लानानै गोबां मानसिफोरखौ ससियेल मिडियानि दारै नुनो मोनगासिनो दं आरो गोबां सोंखारिदों सोरबा सोरबाया मोजां होनो बांसिनानो मोजां होनदों आरो माखासे मानसिफ्रा गाज्रिबो बुंदों दा आंनि नोजोराव आं जेखौ अबजारभेसन खालामनानै मोनदों दानि इयुथ्सफ्रा बांसिनानो सापर्ट खालामनायखौ आङो नुनो मोनदों आरो आंनि भिउ पइन्टआवथ' गोदोनि जा बिएससि एकर्ड जादों बेबो मोजांमोन आरो बिटिसि एकर्ड जानायनि उनाव जोंनि जायगायाव गोबां डेभेलपमेन्टआ जादों आरो दा जा बिटिआर एकर्ड दं बेयाव जा दफाफोर दङ जा क्लजेस बेफोरो मोजाङै मोजां इमप्लिमेन्टेसन जायोब्ला आं सानो जोंनि जायगायाव आरो गोबांसिन डेभेलपमेन्टआ जाबावगोन डेफिनेटलि बे बाथ्राखौ मानसिफ्रा मानो बुजिया आरोना दा जों रावखौबो नेवसिनाङा बिएससिखौबो नेवसिनाङा माने एकर्डखौ आरोना आरो बिटिसिखौबो नेवसिनाङा दा बुंनो थाङोब्ला बिटिआर एकर्डआवहाय जिखिनि दफाफोर दङ दा बे जाफुंसारबासो येस जों बेखौ बुंगोन कि बिटिसिनिख्रुइ बिटिआरआ बेस्ट नङा होमबा दा जाबासो नङा होमबा जाबासो बाट इमप्लिमेन्ट खालामनायाव जोंनो मोजां गुड लिडार नांगौ आरोना दा लिरबाय जेला जाखागोनानो फिउचाराव ओमफ्राय दायो जोंहा बेखौबो आं सोंगोन आब'निफ्राय दायो जोंहा एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंहा इलेक्सन दा जानायनि सम जाबाय नङा होमबा कर'ना भाइरासनि थाखाय बेयाव प्रब्लेम जाबाय एसे दायो दा एकर्डआव जाखांनायनि उनावहाय जे इलेक्सन दा फैदों बिटिआर इलेक्सन होनो ना बिटिसि इलेक्सन होनो बिथांमोननि बाथ्रासै दाथ' 40 कनस्टिटिउएन्सिनि हिसाबै जागोन नालाय स' जों बिटिसि बे इलेक्सनखौ होनना बुंसै बिसायख'थिखौनो होनना बुंसै बिटिसिनि स' बेयावहाय गोबां पार्टि बेयाव ओंखारदों बाट मस्ट बेवहाय फाइटिं जागासिनो दं गेजेराव बिपिएफ आरो इउपिपिएल दा इउपिपिएलआव जोंहा प्रमद बर' बिथाङा जइन जाबाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे प्रेसिडेन्टमोन गोबां सम बिथाङा हारिनि थाखाय समय होबोबाय अके बिराद गोबाव समसिम होबोबाय दिनै बिथाङा माखासे पलिटिकेलाव हाबनानै माखासे आरोबाव पावाराव थानानै गोबां मोजां खामानि मावनो ओंखारबोदों होननानै गोबां रायजो राजाफ्रा बुंदों आरो गावसिनि माने सापर्टारफ्राबो बुंदों बाट बिनि बेलायाव आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों देग्लायनि बिसायख'थिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो देग्लायनि बिसायख'थिखौ फैगौ डिसेम्बरनि फार्स्ट बा सेकेन्ड उइकआव जागोन होननायखौ जों खोनानो मोनगासिनो दं दा जोङो इन्डियायाव थानाय हिसाबै इन्डिया एज ए डेम'क्रेटिक कान्ट्रि जोंहा बयहाबो पलिटिकेल राइट्स दङ फ्रीडम अफ स्पीच अलसो दा बेनिखायनो आङो जोंनि रायजो राजाफोरखौ जाय हान्जाखौ जेनेबा जाय हान्जाया जोंनि गेजेराव कालचारेलि ससियेलि एनभाइरनमेन्टेलि आरो ट्रेडिसनेलि डेभेलपमेन्टखौ लाबोगोन होननानै सानो दा बे हान्जानोनो गावनि बेसेन गोसा भटखौ जोंनि रायजो राजाफ्रा होयो आं बेखौनो रायजो राजानिफ्राय आसा खालामो स' नोंथांमोना मिथिबाय आब'आ मा बाथ्रा बुंखो जे जों बुजिग्रोनांगोन जों मिन्थिग्रोनांगोन जों सानग्रोनांगोन बबे मोनसे पार्टिया जोंनि थाखाय साबसिन हामसिन खामानिखौ मावनो हागोन आरो हारिखौ डेभेलपमेन्ट आरो जायगाखौ डेभेलपमेन्ट खालामनायाव स' बैखौ भट होनांगौ बे नोंथांनि बेसेन गोसा भटखौ आरोना स' बे नोंथांनि बेसेन गोसा भटआ फिउचारखौ सोलायगोन आरोना स' आब' गोबां कुइसन सोंबाय आरो गोबाव बाथ्रा रायज्लायनांगौ दंमोन स' बेयावहाय जोङो रायज्लायबायबो नङा होमबा आरो जों जिखिनि समय बेयावहाय होदों बे समयखौ जों नोंथांनिसिम रोजा रोजा बुंनाय थाबाय जे गोजोननाय जासिबाय जे बेखौ सुख'नो हायै नोंथाङा जोंनो सम होबाय आरो लोगोसे बेयावहाय जे रंजाफैबाय जोंनि बे बिएम सोदोब चेनेलखौ बा स्टुडिअ'खौ अपेनिं खालामनायावहाय ओरैनोथ' एक्सुवेलि आब' मा जादों जों बेखौ अपेनिं खालामालासिनो बाहायजागासिनो दंमोन दे बाट ओमफ्राय जोङो मा उफायथ' गैया
बाहायनो गोनां जादोंमोन आरोना स' बेनिखायनो जोङो नोंथांखौ लेंहरनानै जों बेखौ बेखेवनाय जाबाय नोंथांनि गोसो गोथारै हानानै होनायनि थाखाय गोसो गोरबोजों सुख'हायै एकदमबारे रिनि जाना थासिगोन आरोना स' थेंक इउ स' माच आब' जोंनि बे बिएम सेटआप चेनेल बा स्टुडिअ फैनायनि थाखाय गोसो गोरबोजों आङो नोंथांखौ खेबसेबाव बरायनाय थाबाय आरो रायजो राजाफ्रा आसा खालामो नोंथांमोना जाय बाथ्राखौ मिथियाखै बे बाथ्राखौ एसेबाबो मिथिबाय आरो इलेक्सननि सोमोन्दै बाथ्रा बा बिटिआर रेकर्डनि सोमोन्दै बाथ्राखौ नोंथांमोना आब'आ मा बुंदों बा जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंग्रि जोंहा फुजि बसुमतारी आब'आ मा बुंदों नोंथांमोना मिथिखाबाय स' बिनिखायनो थेंक इउ स' माच आब' गोजोननाय जासिबाय गोजोन्थों